खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं बिजेपि इउपिपिएल एजिपि जथाय दोलोनि बिजाथि थामहिनबा दरं उदालगुरि ब्रिजमा नं बेरगाव बियाब बिसायख'थि फोसावदिं कमिटि दाफुंबाय मैया। बे हाबाफारियावनो आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिश्वजित दैमारिया बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि बिपिएफआ जे समाव एमएलए दंमोन, मन्थ्रि दंमोन अब्लाबो 1,50,000 भट मोनदोंमोन। नाथाय बे समाव आंबो बिपिएफआव दंमोन। नाथाय दा बिपिएफ दोलोनि हालोदा दा मोजां नंला। दा बिपिएफआव आंनो गैलिया। थांनाय समावबो एमएलए दुर्गादास बर'आ बिपिएफनिफ्राय देरहानो हायाखै। नाथाय बिथां बर'आ आगोलाव जे भट मोनदोंमोन बे एखे भटखौनो मोनगोन। लोगोसे पानेरि बियाबाव बिजेपिनिफ्राय दिलीप शइकिया देरहानाया रोखा आरो बिजेपिआ देरहासार खालामना फिन खेबसेबाव नरेन्द्र मदिखौनो प्रधान मन्त्रि खालामगोन होनना रोखायै फोरमायदों बिथां दैमारिया। नैथि रादाबाव दं आसामनि बिसायख'थि जानो गोनां जिल्लाफोराव हलि फोरबोनि थाखाय बन्द गैया। भारतनि बिसायख'थि आय'गआ आसाम सोरखारखौ बिथोन होदों दि गासिबो बिसायख'थि जानो गोनां जिल्लाफोराव हलि फोरबो फालिनायनि थाखाय 26 मार्च खालि बन्द फोसावनो नाङा। बबेखानि गुबुन जिल्लाफोर जेराव नैथि आरो थामथि खोन्दोआव बिसायख'थि जागोन बेफोरखौ खालामनो गनायथि होनाय जादों। भारतनि बिसायख'थि आय'गआ सिगांनिफ्रायनो सरासनस्रा बिसायख'थि खुंनो थाखाय फोसावथाय फोसावखाबाय। सिआइनि बिथोन बायदिब्ला बेखौ बिथोन होनाय जादों दि गिबि खोन्दोआव बिसायख'थि जानो गोनां जिल्लाफोरनि रावबो जिल्ला कमिशनार डिसि फैबाय थानाय दलजात्रा एबा हलिनि थाखाय 26 मार्च 2024 खालि जायगायारि बन्द फोसावनो हानाय नङा, मानोना बियो मुं थिसननाय बिखान्थियाव गोहोम खोख्लैगोन। मख'नो गोनां बावदि 2024 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थिया आसामनि मोन 14 ल'कसभा मासिफोराव मोनथाम खोन्दोआव जागोन। 19 आरो 26 एप्रिल आरो 7 मे गिबि खोन्दोआव काजिरङा, सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़ आरो जरहाटजों लोगोसे मोनबा मासियाव बिसायख'थि जागोन। थामथि रादाबाव दं आइआइटिनि फरायसाया आइएसआइएस आव हाबनो थांनायावनो हमजादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सासे आइआइटि गुवाहाटीनि फरायसा जाय आइएसआइएसनि फारसे फोथायनायनि समायखिरा लादोंमोन आरो उदखारि हानजायाव हाबनो थाखाय दावबायगासिनो दंमोन, नाथाय बिथांखौ मैया सुनिबारनि मोनाबिलियाव हाजोआव हमनानै दोननाय जादोंमोन। आइएसआइएस इन्डियानि गाहाय हरीश फारुकी उर्फे हरीश असमल फाखुरी आरो बेनि लोगो अनुराग सिंह उर्फे रेहानखौ बांग्लादेशनिफ्राय बारलांनायनि उनाव धुबरी जिल्लायाव खानायनि सानब्रै उनाव फरायसाखौ हमनाय जादोंमोन होनना फोरमायदों। मख'नो गोनां बावदि उफ्रा पुलिस सामलायगिरि कल्याण कुमार पाठकआ बुंदों, मोनसे इमेल मोननायनि उनाव जों आयदानि सैथोथिखौ फोरमान खालामनो नागिरदोंमोन आरो नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। इमेलखौ फरायसाया दैथायहरदोंमोन जेराव बिथाङा दाबि खालामदोंमोन दि बिथाङा आइएसआइएस आव हाबनो थांगासिनो दंमोन। एएसपिआ बुंदोंमोन दि बिथांखौ नागिरनो थाखाय नागिरनाय जागायदोंमोन आरो बिथांखौ गुवाहाटीनिफ्राय 30 किल'मिटार गोजानाव थानाय हाजो ओनसोलनिफ्राय बेलासियाव जायगानि सुबुंफोरनि मददजों हमनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बर'नि सासे हिन्जावसा गेलेगिरिया सनानि मेडेल देरहानो हादों। खौरां मोननाय जादों दि मैया चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि अम्बिका नार्जारीया नागालेण्डआव खुंजानाय थामथि नर्थ इस्ट गेम्सआव गोलाव बारनाय गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल मोननो हादों। बे सनानि मेडेलखौ बिथां अम्बिका नार्जारीया आइजोफोरनि गोलाव बारनाय बादायलायनायाव 5.97 मिटार गोलाव बारनो हानानै देरहानो हादों। बिथांनि बे देरहानाया थारैनो बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। बाथि रादाबाव दं मैया टंला उदालगुरियाव इउपिपिएलनि मावथिफोरनि हानजा दानानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आगुनि बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि मानगोनां बिक्रम दैमारिखौ थांखिनानै बुंदों दि बिथां बिक्रम दैमारिया बिटिआरनि 10था कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बिथाङा बिटिसिनि कलेजफोरखौ सरखारि खालामनांगौनि दाबियाव गैयामोन, नाथाय बे सोमावसारनायाव गावसोर दंमोन होननानै बिथां प्रमद बर'आ सिमान लादों। बिथां प्रमद बर'आ फोरमायबावदों दि बे बिटिआरनि 10था कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ आसाम सोरखार, भारत सोरखार आरो बिटिआर सोरखार लोगो नांनानै खालामनाय जादों आरो बियो फैगौ 2025 मायथाइयाव फुल प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दं होनना फोरमायबावदों।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।